welcome back to my YouTube channel. Oh, वाला वीडियो बंद करो ना पहले. वीडियो बंद करो. Welcome back to my YouTube channel. So guys, ini जोङो photo frame फोरखौ याव आलायना गिदो, दुस्ताबना गिदो, माबादो गाजोलदो. ओमफ्राय नैबे मोनसेया जोंनि रिसेपसन खालि सानि न'आव रिसेपसन खालि जोंहानि काकाया होदो सुटि थानाय. So आलायनोसै जों इखो दिनै ओमफ्राय जों दिनै first day न'आव थांनो नागिरदो. First day हाबानि उनाव first time जों दिनै न'आव थांनायदो सानैबो. ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था जोंनि भिडिअखौ जोबजासिम. थ' बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. 이 가크네 레글레 비시엔 마가 다비도. 봐, 안 가크바 다비야 돼. 능 가크네 아시 다비. दिरुंगिया दिरुं पतला दिरुं तो लाला तेरा पार्सल है ना? क्या? तेरा पार्सल है ना? मेरा पार्सल? हाँ तो ये क्या है? ओ अच्छा हाँ ये वाला. यो खलिगन सोले नोङो. आं खामगोन दे नों खामनाङा दे. मे मिलाके आंनो जगर खामना हो. आं माबाबाय थागोन. दोगोन आं. जख लागासिनो फट'खौ कमान खामनानै होनो गारने. जोङो नै गोदोर मोनसेखौ इयाव इ समसे गोदोर मोनसेखौ जोङो जा रोङियाव लांगोन खानिखौ इयाव होआ. बाकी खिनाखौ बाकी गंसे गंनै गंथाम गंब्रैखौ इयाव होगोन. इथ' गंब्रै जाबाय. आरो सायाव गुरियाव नै मिसेया इयाव थागोनलै. नै सिङाव थागोनलै. आइफनखौ माने? आइफन फिटा दं ना बावदोसो. आइफनावलाय मा फिटा दं? पेटला? मैले मा खिथिखौ नुदों दिसन? लिखा हाथ हटा. कैसा पिता है रे? भगवान बिसनि मादि चेमब्ले थांदो. मबाइल गागोन दा. मान फारिना नोङो. माबादि हाबलाङो बिसनि. नैबे 1 month anniversary-नि भिडिअ नायगासिनो. 180 बा आथाया बेसे जागोन? सथिनि फाइनालि न'आव थांनो मोनसिगोन 1 माननि उनाव. दाखालि थांदोंमोन खिन्थु थानो मोनाखै ना मोजाङै रिसेपसनसो 8 मावलासो. सथिनि थांगोन हर थाहैगोन मोजाङै थागोन. दान्दे मा मैजाबो गेजेरा? ओइ मैजाया ना ओइ मैजा? ओइ मोननैयानो गेजेर. मा मोननैयानो गेजेर? दान्दे गेजेर? दान्दे. अच्छा. तो इसका होगा ए. मोनसे जिकुनु दाग होना ला ओमफ्राय सिदा बोबानो जाबाय कालार दोननानै मोनदां हायथाथान कहाँ पे था? मैंने सुगंध लगा दिया. गाहे तो ना. हो गया ना? अभी इसको ऊपर बुखार लातो वहाँ नहीं इसको कोई चीज़ बिसिंग सुगंधि और ये उसका यो हुआ itu beri cibu macam itu tak baik. Oh, you all like ada tu so. क्या होगा अभी? ए प्लास्टिक अलग करेंगे ये स्टैंड से तो नहीं मिलता. इबे तो इकला मारे आएगी.
गारा दोननानै दिरुंजों सोनानै आरो मिलायनानै सोना बोरैखो Short मा hair. खालामो दा बेयाव थायो खोमा नै हल बायसा एसे दं Eh, mami dah suruh ni manjikan bukan yang manjikan. चुप कुछ भी बक बोलता है हम हिस्ट्री लाम समझे टेबुल होनायसो दोननायसो तो 이거 너무 넘치나 봐. 수나 나간데 좀 보자. 이거는 이제 또. 이거 해도 되나? स्टे माबा आलाय गारा गैयि होदो 이거 받아 그래. इनिलेनि बिदिनो इमिजिया 이거만은 모르니. 이거 뭐야? 그래서 시작했네. Nama dek. Siap. Coba is it 말랑. Apa nak kembali? 뭐 아주 bené. Apa nak kembali? Coba 이거 좀 Kembali mana ada? Bulan boleh Hello. tapi sudah आलू बनाना उधर आलू का चालू बेटा कहाँ गए थे बैगन की चक्की में चला गए थे बैगन ने लात मारी रो रहे थे मम्मी ने क्या करे हंस रहे थे क्या क्या और गाजर चादे पापा चादे. ने पैसे लिए नाच 이게 수도. परो परो 하나 그냥 क्या परो परो भाई करा मर गया बाय बाय ये किसका पेंसिल है मेरा साफ कर जोंनिया मोनसे इयाव माबाया आलाय गारायानो गैया जों दा इखो दोननो हानाय नंला मोनसे दा माबा जाबायना ओरैनो वीडियो बनाएंगे दे जोङो ओरैनो फाल्तु बानायबाय दं मोननै नाङा नामा 이거. जोङो ओरैनो फाल्तु बानायबाय दं गोरिबासो बुंगोन मोटानो जाबाय हम लोग टीवी देखा था ना 이거 좀 안 튄다. मेरा पिज्जा ai bunga खायो नोंसोर 이거 좀 안 튄다. मान गोजौ लाङो थिगानो 오케이. ओमफ्राय बोरै आरो बोरै नङा ओमफ्राय बाखिफोराव जालायनो हानाय नंला दा इखौ मवालाय अ जोंनिया आरो फाइन दंबोयोना मालानिया बरमालानिखौ जोङो आलायनो हागोन ना 이게 기준데. aku टीवी dong 나머지 한돈 여기. हाबनाय लोगो लोगो नुगोन आरो 여 데이터 나가면 마타릭 마카 지 하우스피 데이터 마카 나가면 मा तारिख मा 마바니 페브라리 तारिक 마카 타जोबनानै 14 खौ ओरै गोजा खालामना बायमोन आरो tarik bicara nama एक मानि aku pura soika agak saya pura satan nih ओइ इखौ बायनो गोजौ दामनो आं मा सयनो 드 Ba. 컴플레인 안 드. Tokne mengenal na. बाबु सोर लाना फैनो शेर 컴플레인 안 파. शेर लाना फैले 뚫고. ना शेर 아이요, 춥기 타는 뚫고 나와. शेरखौ लाना फै 시어로 바로 그 사이가 잠비. बाय गोजौखौनो खामनि 생각 보내나? Lelo, dodo. दो तू गया तो Hat. Kya tu देना वो? दो दिया है तो 얘들아, 오빠, 이기나 뭐, Ang munduan. दो Mancap sa pintu. Proga gede. Saya gede. और नहीं नहीं हो गया जोंहा नैफोरसो आलायनो थाबाय या पनि गैया इफोरबो आलायनो गारनाय जाबायानो गैया Iku gede दा ada. इथिं साइडआव मोनसे होनांगौमोन Iku gede ada. माखो Iku. गेजेराव इखो रोङियाव लांगोन जोङो Hah? रोङियाव लांगोन लोगोफोर
Ronga. Rongya. Ronga. हो गया तब है ना अभी के लिए हो गया नै जोंहा फायरं हानदो खै माबैसे दोङो माबैसे दोङो इखौ मागोरै बख'दो इखौ मागोरै बख'दो ए टस नांगो ओइ इदि थाबायबाय थादो गोलैबासो खारबाय थाबायगासिनो बायरङा ओइ नै फैदो थाबायबाय थादो Makasih nabas. Ya, nih. Finally. Mono sekunci. Sikarima. Ini jangan masak. Irna और छी क्या है रे तेरा Banyak blood over macam. Mana? Şimdi düzgün tohumdan ye. Masih cacing. Nah, beri. mana ya zu. So, नै जों ओंखारबाय न'आव थांनो थाखाय ओमफ्राय जों दायो सानबो थांगासिनो ओमफ्राय मा बुंबावनो न'आव थांनो थाखाय एक्साइटेड जाना दोङो दासो ओंखारदों जों खैथा जाखो 5ता जादो 5ता जाबा जों बोराय 1 घन्टा लागोन 6तासोआवसो मोनहैगोन स' थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ नोंलाय थांनो एक्साइटेड मोनदों नामा एक मा हाबानि उनाव थिनिसो थांनो नागिरदो दाख्लै थांनाया बे बेलेग थानो मोनाखै मानसिफोरजों रायलायनो मोनाखै बिदि दाख्लै थांनाया जायाना बे हाबायाव थांनायालाय मु जानो खाथिनि थानो मोनगोन थानानै दसे मानसिफोरजों रायलायनो मोनगोन स' ओंखायनो आं एक्साइटेड आरो जों दा हाइवे मोनबाय हाइवे मोनबाय
अपने सास ससुर के लिए मिठाई लिया है ईमान Sebab kok salam semun be kok kurang menja Tanya no sila no Sophie bye yoi Agari 가서 핀 가서 들으래. 핀 그래야지. 네, that's video 담당. 네, welcome. Welcome. 스위티, 소나, 스위티. 소나, 이쪽에. 소나. Bulan sih itu. Hoi. Mana ke? Mana kita Suna? Gumi lagi tu, gumi ai ci. Ini gumi ini. Yeay, gumina gitu. Mana gitu? Mabak semua dum tuh kemanya. Maba ya? Mana? Thang. Nih udah nggak? Nih, lampai pernah. Nuni pernah, zani pernah mama lap deh ini pairong, yo pairong deh. Amprai beri. Busuk lo mau mudah sih. Kalau nunu gitu, ngam tuh nama. Orang lap dulu. Nunu terus nih karo. Suci, ini perong kena berhenti ha. Zokai lap deh. My brother si nunga belek nih. Mana zesan dana? Zesar si. Sera? I'm berhenti na? Oh, lakian tuh. Habis ni you Oh, baik ke bukan na? Pian dengar, baik dengar. you tak sih. Bega. Dah second deh. Oh, ibu kelang, beg perkelangan mah, lang. Oh, ibu kelang. Suci. Ekdom mama. Mama ya. Ma? Em bring tarik iya. Ayo ini neng lap dang. Nih gimana lap dulu. My brother si. Ek bosor janai. Lah. My brother si ek bosor janai. Ma khabar? Belum deh. Ma khabar? Belum ini. Udah mikir. Boy sana juga deh. Tuh. Oh, utang lain suruh. Balikan. Nanti ni ubus tak? Hah? Zukin ni bisa tenang ah? Bye. Haba. Berai, masuk banyak deh. Iya mak gising sih. Masuk banyak deh. Kau masuk naga lagi. Laksmi, ki khabar? Wah, cakap gua sih nama jawab ini kan? Mai, entah pasti. Ikan maaf tanah bung deh. Kalau harus nangis entah pasti. Kalau sapi. Ada yang mau cakap apa? Mana? Harang lab deh. Udah lama dulu. Handuman jangan lama. Tajinya handa lama. Karo. Oh, mama. Mak apa yang?
보자. 너 큰입이 안 당나야 그 무슨 시작습니다. Ma. Hah? Dosa. Wah, dosa mana itu? Kamben. 스름스름 사는 감자. Ngar ko lu Kan selencang. Bisa Inggris bisa mana itu nama? Aalasi ka tanne. Này, जोंनि रिसेपसननि गिफ्टफोरा हा? रिसेपसननि गिफ्टफोरा आइलि जाइलि जादों मा? नों लाखानांगोन बे बिथिखौनो लाना थांनायाव माखो दख'नाखो ना? दोङो इयावनो मा? आंनि सना मिस खालामदों आंखो मिस खालामबाय नों सना आंखो हा मिस किया ना तूने मेरे को मिस किया ना जों तो आगे फैदो फट' होनो जोंनो ओमफ्राय नोंना मा नाम अनुप बर' नोंनि फंबाय माने निजा मादैनि फिसाज्ला मादैनि फिसाज्ला जों फट' लागासिनो दे मोनसे खिथिनाव र' फाइलबो थालांदोलै आंनाव बेनिखायनोथ' बुया गिदिर बया गिदिर जादों जादों आं दानो इयाव र' होखायाखै दे मोनथावना मोनसै जोंनि फट'नो थिखांनाय जाखादियाना टाइमानो जादिया मानसिफोरखौ माबानायावनो आं सानदों ओंखाम जाखांना फैनानै गुरा खेबगोन होनलायनानै एबार थांनोनो जालायबायना बोथोराबो दसे लेथ्रा खालामबाय ना बोथोराबो आरो अखा हाबाय थानायदो जोंनि बोथोराबो र' बिजामादै फार्स्ट फैनायनि ओंखाम जानायनि मान बावनायदो बिखुमजोआ दे बिखुमजो बिमा ओमफ्राय आखिबारदो दे नोंबो खुलुमदो खनसे दे इमानखौ ना बिदि दे बियावखौबो दे जानिया जोङो ओंखाम जानोसै अमा नाथुना ना एवनाय सालाद पापर बेदर संदिया नै बेदरखौ गाबोनसो जालायनि र' जों जायो ओंखाम जानोसै ओमफ्राय भिडिअखौ लाबाय थाला नामा र' गुड मर्निं गाइस मैया भिडिअआ कमप्लिट जायासै ओंखायनो आं दिनै आरो भिडिअ बानायनानै ओमफ्राय नोंसा गुमिया जुदि हाबो थाङाखै सैमाफोरा इयावनो दंबाय थायो नोंसा गुमिया डिउटियाव थांनो नागिरदों नोंसा गुमिया कलेजाव मावो बाट मायाव मावो इखो खिथिया आङो सोंबाय थायोना मा मावो गुमिया होननानै मा जायगायाव मावो इखो आं खिथाबाय थाला बाट कलेजाव मावो आरोना थांनो नागिरदों जायो बिसकानि बाइकखौ लांनाय दियो सोर मान थुलाबायो ओजा थायै माने ओजा थुला सुलाखौ गैयाना ओंखायनो इयाव फैनानै बोरैबा नांदां ओइ खुरा दायो फैफिनजो बाय बाय थुलाथारथ' आरो लामायानो खाथियावनो नोंनो थांनो दोनखा आङो नङा दायो फैबानो जाबाय दायो हाबफैबानो जाबाय ना हरजाबाबो फैबानो जाबाय मामि मा खालामदो मालै थास' लाबोसोदो दे
어디 집에? Bye bye. Macam so nasinya थांबाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन आं नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै देन साबस्क्राइब खालामना ला ओमफ्राय भिडिअफोरखौ शेयार खालाम लाइक खालाम ओमफ्राय माबोरै नाङो खिथाहरबानो जाबाय दे स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दे बाय बाय गाइस बाय बाय